हेलो लोगोफोर बरायबाय बडा जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ दा बिग आपडेट लाना फैदों बेनो जाबाय गोदान भेकेन्सिस एप्रेन्टिस नोंथांमोना खालामनो हासिगोनलाय 500नि बारा भेकेन्सिस आरो नोंथांमोना खम समनि गेजेरावनो बेयाव एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन एबा नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेल मावनो हासिगोन देन बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन स' बेनिफ्राय जों अफिसियेल साइडआव दंफैखायो एप्रेन्टिसआव बेनिफ्राय मोनसे अप्शन दङ स्टुडेन्ट होननाय बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय बिटिसिनि साख्रि गोबां नेगासिनो दङ बिटिआरआव साख्रि फैगोन होननानै ग्रेड 3 ग्रेड 4 दा बेनिनो मोनसे मैया रिभिउ मिटिं जादोंमोन आसाम स्टेटजों बेनिफ्राय काउन्सिलजों दा बेनि गेजेराव गोबां सावरायदों होननानै सर्सआव मोननाय जादों लोगोसे साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायावबो पोस्ट ग्रेड खालामनायनि सायावबो बिथांमोना सावरायदों होननानै खोनानो मोनदों आरो लोगोसे गोबां मिडियाफ्रावबो ग्रेड 3 ग्रेड 4 नि साख्रिनि सायावबो पस्ट ओंखारसिगोन होननानै बिथांमोना आपडेट खालामगासिनो दङ दा अफिसियेल नटिस ओंखाराखै जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारो नोंथांमोना चेनेलावहाय मोननो हागोन दा जों इउक' बेंकनि अफिसियेल नटिसखौ नायनोसै बिनि लास्ट डेटआ 16 जुलाइसिम मानोना बेयाव नोंथांमोना एप्रेन्टिस खालामनो हागोन एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन जायफ्रा ओरैनो दङ आरो बेयाव बेतनबो नोंथांमोना मोननो हागोन दा बे पस्टआ बेसेबां दङ होनोब्ला जों डिटेल्सखौ नायगोन स्टेट वाइसआव ओंखारदों भेकेन्सि दंखायो ST SC OBC बेयाव नोंथांमोना एंगेज जानानै थानो हागोन आरो बै जेब्ला एप्रेन्टिस खालामखाङो अब्लाथाय जुदि बेंकआव साख्रि ओंखारोबा नोंथांमोना चान्सेसा बारा जायो दा बिनि अनलाइन लिंकआ बेनो दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामबानो जाबाय A to Z नोंथांमोना नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननिबो एग्जाम गैया अके स्क्रिनिं टेस्ट जागोन बेनिफ्राय इन्टारभिउ जागोन दा जों आसाम स्टेट नायोबा जोंनि ST आव सानैल' दङ नाथाय आनरिजार्भआव 13 दङ गासै 24 भेकेन्सिस दङ बेनि गेजेराव PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो एप्रेन्टिसआव एलिजिबल जागोन स' बेखायनो जाय नोंथांमोना गोसो दङ एप्रेन्टिस खालामबानो जाबाय बेनिफ्राय फिउचार लेभेलाव एक्सपिरियेन्स मोनोबा नोंथांमोना चान्सेसा बारा जायो गुबुन गुबुन जबाव प्रजेक्ट जब एबा कन्ट्रेक्चुवेल जबाव दा जोङो नायनोसै बैसो दा एप्रेन्टिस खालामबा नोंथांमोननि बैसोआ ओरैबायदि हमदों मिनिमाम 20 इयार्स अके एन्ड मेक्सिमाम 28 इयार्स नाथाय जोंनि STआ 5 इयार्स बारामोन नालाय बेखायनो 33 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन माखासे मान्थ्स दङ बेजों गोरोबनांगोन बेयाव गोरोबोबा नोंथांमोना एलिजिबल जागोन स' बिनिफ्राय फरायनाय दा बेयाव नोंथांमोननि क्वालिफिकेसन फरायनाया जाबाय एनि डिग्री पास जायखिजाया डिग्री पास पार्सेन्ट नाङा नोंथांमोननि स्ट्रिमबो नाङा जायखिजाया आर्ट्स कमार्स साइन्स खालामनो हागोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा डेट हमदों बेनो जाबाय 1 जुलाइनि सिगां नोंथांमोना डिग्री कमप्लिट खालामनाय जानांगोन होमबासो बे पस्टआव एलिजिबल जागोन जुदि एग्जाम होनानै दासिमबो रिजाल्ट मोनाखैबा बे पस्टआव एलिजिबल जानाय नङा दा बिनि कन्ट्रेक्ट साइनआ जाबाय नोंथांमोना डेटनिफ्राय 1 इयार जायखिजाया इनिशियेलि 1 इयार नाथाय समजों लोगोसे बेंकआ जुदि लाबाय थायोबा नोंथांमोना मावबाय थानो मोनगोन बेखौ बाव चान्सखौ मोनो स' बेनिफ्राय स्टाइपेन्ड एबा सेलारि नोंथांमोननि बेतन स' बेतना 15,000 पर मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन स' दानिया फैबाय सेलेक्सन प्रसेसनि टेस्ट अफ लकेल लेंगुवेज माने लकेल लेंगुवेजखौ टेस्ट खालामगोन होनना बुंदों जेरै एसामिस नोंथांमोना रोंनाय जानांगोन बा बर' रोंनाय जानांगोन दा बे सोनारगोन बेंकनि सायाव जुदि बेंकआ लकेसना जुदि बर' एरिया बा बर' रोंनांगोन आरो लोगोसे एसामिसबो रोंखानांगोन दा माने ओरैबायदि खामानि जे एप्रेन्टिसआ माने माखासे हेल्पार लाइनाव गोग्लैगोन जेरै नोंथांमोननि फर्म साबमिट खालामनाय बा ATM खालामनाय बा गुबुन गुबुन पासबुक बेबायदि माने खामानि मावनाय आपडेट खालामनाय दा बेहाय माने अफिसियेलि माखासे हेल्पफुल माने खामानिखौ मावनो हायो एप्रेन्टिस खालामबा मानोना बेयाव लकेल लेंगुवेजखौ नांगौ जायो जेरै नोंथांमोना कास्टमार थाङोबा कास्टमारजों डिल खालामनांगोन बेखायनो लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगौ होनना बुंदों स' बेनिफ्राय नोंथांमोननिया अफिस टाइमावनो नोंथांमोना डिउटि खालामनांगोन दा सेलेक्सन प्रसेस होनोबा बेनिफ्राय इन्टारभिउ आरो लोगोसे स्क्रिनिं टेस्ट होनना बुंदों माने मोननै रोखोमनि फार्स्टआव डकुमेन्टस भेरिफिकेसन जाबाय बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट नाथाय मोनसे बाथ्रा बुंदों नटिस खालाम बेयाव जुदि एग्जाम लायोबा बेंकआ जुदि लायोबा एनाउन्स खालामगोन होनना बुंदों बेखायनो अफिसियेल साइडआव होगोन होनना बुंदों आरो बे जानायनि चान्स गैया डाइरेक्ट नोंथांमोननि भाइभा टेस्ट जानायनि चान्सआ दङ बेयाव अके एन्ड बे पस्टआ 544 दं अल इन्डिया नाथाय आसाम स्टेटआव एक्सट्रा भेकेन्सि दंखायो दा बेनोमोन एप्रेन्टिस नोंथांमोना खालामनो गोसो दंबा खालामदो हाउ टु एप्लाइ लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा जायफ्रानोखि गोसो दङमोन नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय एन्ड BDCनि साख्रि फैथारसिगोन बेबादि गोबां सर्सआव मोनगासिनो दङ जानो हागौ आगस्ट सेप्तेम्बराव फैनायनि खोथा आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बडा जब इनफ' इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन आरो जाय दाखालि नोंथांमोना सेक्रेटारिनि आन्दारावहाय ग्रेड 4 आव एडमिट मोननो गोबां नेगासिनो दंमोन दा बे होथ'वाखै आरो जेब्ला होयो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन